everyone, welcome back to my another video. Dine आङो आलासि जानो फैदों आलासि माने खुरि मोनाव जोंहानि न'निनो खुरि न' खाथियावनो बिसनाव आलासि जानो फैदों खुरिया माबा माबि संगासिनो जोंनो मागो जानो लेंहरदों जोंखौ खुरिया दा सा फुदुंबाय दं नै जोंना बेदर बयल खालामगासिनो खुरिया जोंना खुरि संनाय ओंखाम ओंख्रिफोरा बिराद गोथाव जायो टेस्टी एकसे आलु पियाज हाना दोनदों नै बेखौ बयल खालामना दोनदों दा जासिगोन जोङो मागोनि आलासि जानो फैदों आमा बाबु हारपाल बाबु एटु इ सुलि तुलि टिंगो होयासे एटु बाबु एटु कुन ओ कुकुसनो लाइटो दे देसन Wah, ki sulit तुम्हारे itu, kanduran tuh, ठंडा lagi tar, kopi ase, babu, sampai pori jabo, Ada. Kalau bisa bisukinnya mau. Onkam जानोसै जोङो. Nah, जोंना मा दङ? Nih. दालि ओंख्रि ओमफ्राय सालाद आलु भाजी आरो याव दङ चिकेन आलु ओमफ्राय नै सासेया आयाते हाबाबो आं नेमोन बुरजा नाङा सालादखौ आं दोनफिनगोन ओंखायनो दोनफिनगोन बाबु लेखा बाय बाय दिदा सुम दिदा साबे परे परे खवा खुरिनि खेथि सामब्राम गुफुर गायदों दुन्दिया आरो इफाले बिनर खेथि खुरिर बिन लागছে না বিনে তো হয় এটো লেসেরা নেকি কোন লেসেরা ও লেসেরা তু লেসেরার গোস্তে লাম্ফা হয় বিনর গোস্তে খাতা এইটো লেসরা আৰু এপিনে একজে ফান্থাও গায়না दोनदो मालाय खामसालियावनो नै फान्थाव आरे बानलु गगा मोनसोदों आंखौ गगा मोननायानो हामला माथो जाथों ओंखाराखै दाख्लैथ' माथो हानो ओंखारामोन दायोसो माथो ओंखारबाय थेवबो बोरैबा मोनबाय दं I'm Namita from Syria